आसाम पुलिसनि सासे जवानखौ उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 20 बोसोरनि जोबथेसालियाव थानांनायनि साजा फोसावदों। थांनाय 2019 मायथाइनि 10 अक्ट'बर खालारखालि सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजदाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बग्रिबारि पुलिस थानायाव आसाम पुलिस बेटालियनाव खामानि मावनाय बङाइगाव जिल्लानि मानिकपुरनि बनजित दासनि हेंथायै थानाय केस नं 126/19 खौ बिथा खालामनानै स्पेशल केस नं 21/20 363 IPC R/W सेक्शन 4 अफ पक्स' एक्टनि जोहै दिनै क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया बनजित दासखौ 20 बोसोर जोबथेसालियाव थानांनायनि साजा फोसावो। क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनि स्पेशियेल जाज जयदेब घोषनि बिजिरनायाव दिनै प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन एगेन्स्ट सेक्सुएल अफेन्सेस एबा पस्क' आयेननि हेंथायै आसाम पुलिसनि जवान बनजित दासखौ 20 बोसोरनि जोबथेसालियाव थानांनायनि साजा होनायजों लोगोसे 10,000 रांनि जुरिमाना फोनाङो। बे बिथिङाव खौरां बिजोङाव रोखायै फोरमायनानै स्पेशियल पाब्लिक प्रसिकिउटर মঞ্জিত কুমার ঘোষা ओरैबायदि बुङो। আজি রায় দিলে অনারেবল স্পেশাল জাজ জয়দেব ঘোষের আদালতে বগরিবাড়ি পিএস কেস নাম্বার 126/19 স্পেশাল কেস নাম্বার 2120 আসামের নাম হল বঞ্জিত দাস আন্ডার সেকশন 4 অফ পক্সত দিলে আপনার 20 বছর সশ্রম কারাদণ্ড আর লগতে 10,000 টাকার ফাইন অনাদায়ে 2 মাহ কারাদণ্ড 363 IPC এই সেকশনত দিলে 3 বছরের সশ্রম কারাদণ্ড লগতে ফাইন 2,000 টাকা ফাইন অনাদায়ে 1 মাহৰ কারাদণ্ড। এই ঘটনাটো এনে ধৰণৰ আছিল যে বঞ্জিত দাসে চাকৰি কৰিছিল বেটেলিয়ানৰ। তেখেতে বগৰীবাৰী থকা সময়ত এজনী নাবালিকা ছোৱালীক পলুৱাই লৈ যায় আৰু তেওঁৰ লগত জোৰপূৰ্বক শাৰীৰিক সম্পৰ্ক কৰে। এইটো ঘটনাটো হল তাৰিখটো হল 9/10/2019 9/10/2019 আৰু ভিক্টিমৰ দেউতাকে বগৰীবাৰী থানাত এখন এজাহাৰ দাখিল কৰে আৰু তাৰ পিছত তদন্ত আৰম্ভ কৰে। তদন্তকালীনত ছোৱালীজনীক উদ্ধাৰ কৰে 2 মাহ পিছত, প্ৰায় 2 মাহ পিছত উদ্ধাৰ কৰে আৰু আসামিক কৰায়ত্ব কৰে আৰু এই কেছটো ইমান দিনে ট্ৰায়েল চলি আজি রায় প্রদান করে। এই 20 বছরের সশ্রম কারাদণ্ড আন্ডার সেকশন 6 অফ পক্স। অসম পুলিচ মানে বেটেলিয়ান বুলি গম পাইছো, এইটো মই ডিটেইলসটো নাজানো। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।